बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर बे दिनैनि भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो संनाय खावनाय बेनिफ्राय आरो लोगोसे मा होनना बुङो जोंहा बेयाव जाहोनाय नैबेनि भिडिअ आङो लाबोगोन माने जोंहा उदालगुरियाव मोनसे गिदिर मोनसे सावरायमेल हाबाफारि जादों बे सावरायमेल हाबाफारिनिनो जि संनाय खावनाय बिनि बिबानखौ आङो कन्टेक्टआव लानाय जादों आरो बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन माने बिदिनो उपाय गैया सोलिलांनो गोनां जायो माबा मोनसे मावनानैब्लाबो लोगोफोरनो ओरैनो थानानैथ' जेबो खामानि गैया बेनिखायनो जि थाइसे थाइनै मोनो बिदि कन्ट्रेक्ट लानानै दिनै मोनसे बे सावरायमेलनि हाबाफारिनि जि जाहोनाय बेखौ कन्ट्रेक्टआव लानाय जादों आरोना लोगोफोर बेनिफ्राय मोननै जायगायाव मोनसेनो भिआइपिफोरनि मोनसे बेनिफ्राय आरो जेनेरेल मोनसे जोंहा जानायनि हाबाफारिया दायो आङो भिआइपियाव दङ बेनिफ्राय आरो दान्दिसे उनाव आरो जेनेरेल जाहोनायावबो बेयावबो आङो थांगोन आरो बेयावबो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर जोंहा उदालगुरिनि जि सार्किट हाउस बेयाव थारमाने भिआइपिफोरखौ जाहोनाय जागोन आरो बेयाव संनाय खावनाय दायो जाबाय थादों ओमफ्राय आरो जानायनि भिडिअबो आङो नोंथांमोननो लाबोनो नाजागोन जोंहा मा मा आइटेम बनायनाय जादों आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर आरो बेजोंनो लोगोसे सोरनोबाफोर बिदि संनाय खावनाय फुडिं जुदि ग्रुप नांगौ जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो लोगोसे केटारिं ग्रुपबो नोंथांमोना मोननो हागोन आरोना आङो नोंथांमोननो जुदि सोरनोबाफोर नांगौ जायोबा मेसेजाव बा कमेन्टआव नोंथांमोना हरनो हागोन आरो आङो डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बारखौ आङो होना होगोन आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था नोंथांमोना फारियै उदालगुरि सार्किट हाउस बेनिफ्राय जोंहा नैबेयाव डाइनिंआ नैबेयाव जागोन दायो लाहार फाहार खालामदों बेनिफ्राय आरो लोगोसे जोंहा केटारिंफोरबो दङ दा जोंहा नै बिथांमोनखौनो बाहायगोन आरोना राननायाव नै बिथांमोना जाहैबाय केटारिं ग्रुप आरो बिथांमोनखौ नांगौ जायोब्ला आंनियाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामोब्ला मोननो हागोन आरोना लोगोफोर जोंहा नैबेयाव जाहोनाय जागोन माखासे आलासिफोरखौ दायो रेडि खालामहांबाय नैबेयाव बुफे सिस्टेमाव जाहोगोन जोङो बेनिफ्राय आरो लोगोसे जोंहा जायनोखि मेन गिदिर आलासि बिथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिआइपि रुम दङ बेयाव जाहोनाय जागोन आरोना दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आङो आरो दायो संनाय खावनाय आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर जोंहानि केटारिं ग्रुपनि मावथिफोरा नै बिथांमोनानो नै नायनानै ला माने माखासे जेनेरेलाव गारबोबाय बेयाव मात्र भिआइपियाव 6 जनखौल' जोङो बेयाव लाना फैनाय जादों आरोना जोंहा नैबेयाव नै संनाय खावनाय हाबाफारि सोलिबाय थादों संबाय संनाय खावनाय हाबाफारिया नैबेयाव जादोंमोन फ्राय मोनखांजोब्बाय जोंहा नैबे जाहैबाय सबजि बेनिफ्राय नैबे जाहैबाय लाफा मैगं बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा अमाजों लाइ बयल बेनिफ्राय लोगोसे बेनिफ्राय आरो अमा ग्रेभि दङ बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय जोंहा पापर बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय जोंहा फान्थाव फ्राय भिआइपिनि नालाय बेनिफ्राय आरो दंबावो बनायनो गोनां पनिर दंबावो नैबे पनिर बनायबाय थादों पनिर बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा नैबेखौ बनायगोन ना बाथोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेदरा जाहैबाय अमा ग्रेभि बेनिफ्राय आरो लाइजों अमा बेदरजों बयल बेनिफ्राय सबजि बेनिफ्राय आरो अमा जायैनि थाखाय जोंहा थाबाय लकेल दाउ थाबाय नै बिदि जागोन बेनिफ्राय आरो जोंनि नै जोंहा टिमफ्रा नै बिथांमोनानो नै जोंहा संग्रा टिमफ्रा भिआइपि जुदि सोरनोबाफोर बिदि संनाय खावनायनि नांगौ जायोब्ला नोंथांमोना खबर लानो हागोन आरोना बेनिफ्राय आरो आङो जेनेरेलनि संग्रा खावग्राफोरखौबो आङो दिन्थिनो हास्थायगोन नोंथांमोना नायलांदो आरोना जुदि स्पेसियेल जुदि संनायनि नांगौ जायोब्ला नोंथांमोना बे आंनि कन्टेक्ट नाम्बारावनो खालामनो हागोन आङो बेखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन ना लोगोफोर नायलांबाय था बिदिनो दिन्थिलांनो नाजागोन सब आइटम आइपले न सब आले नैबे जाहैबाय ओंखाम नैबे जाहैबाय दालि नैबे जाहैबाय अमा
সবজি সবজি এইটো এইটো পনীৰ পনীৰটো লাষ্টত থৈ দিয়ক না এইটো হ'ল আমাৰ গাহৰি এইটো এইবিলাক হ'ল গাহৰি কিবা তাত থাকে গাহৰি এইটো হ'ল গাহৰি এইটো মুৰ্গী তাৰপিছত এইটো হ'ল গাহৰি এইটো হ'ল বইল গাহৰি অলপ দেখাই দিম বইল গাহৰি এইটো চাটনি মাছৰ পিটিকা তাৰপিছত পাপৰ চালাড আহিছে এইটো পাপৰটো মেলে বাকীটো অন্য বেলেগ নাই পনীৰ নাই বিকনে লে পানী আছে ন पनिर नैबेयाव जागोन आरो ना भिआइपिफोरा आगलायबा जागोन सानो आगलायबा जानोसै नैबेयाव जागोन उदालगुरि सार्किट हाउसनि बे भिआइपि रुम बेयो नायदो नै जा चिफ मिनिस्टार सिएम फैबा बेफोरावनो जिरायो आरो ना माने जोंहा नैबेयाव मोनसे प्रग्राम जादों आरो ना बे प्रग्रामनिनो दिनै जोङो बेयाव संनाय खावनाय लाहार फाहार जानायनि हाबाफारि खालामनाय जादों आरो नै जों ओंखाम बेदर ना नै बिदि आरो ना लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नैबेयाव जानायनि हाबाफारिया सोलिबाय ओमफ्राय आरो मोनसे मा होनना बुङो जोंहा सावरायमेल हाबाफारि जाबाय थादों ओमफ्राय दायो माखासे जोंहा पियस आरो माबाफोरखौ जाहोबाय थानाय जादों आरो ना नैबेयाव दायो जेनेरेलखौ जाहोनाय जादों आङो दहायथ' बुंबोखादोंमोन मा होनना बुङो जोंहा भिआइपिखौ सार्किट हाउसाव खालामनाय जादों होननानै जोंहा दायो नैबेयाव जेनेरेलखौ जाहोदों आरो ना जेनेरेलाव जाहैबाय दैमाव अमा बेदर दालि बेनिफ्राय आरो ना बेनिफ्राय आरो सबजि नै बिदि आरो ना लोगोफोर जोंहा नै मावग्राफोरा नै जोंहा मा होनना बुङो बड'लेण्ड कुकिं ग्रुप बेनिफ्राय आरो लोगोसे केटारिं दंफायो बेनिफ्राय आरो केटारिं हान्जाफ्रा जोंहा नै बिथिं नै केटारिं ग्रुपनि आइजो मावथिफोरा नै बिथिं ओमफ्राय दायो जोंहा नैबेयाव जानाय हाबाफारिया जाबाय थादों जेनेरेलनि जानाय हाबाफारिया नैबेयाव सोलिबाय थादों जोंहा नैबेयाव नै अबेद भाइ जाखांबाय ना अ थिगानो ना अ दे अ मिटिं ना आदसा जानाय लोंनाय दानिफ्राय थाम दे थिग दङ जोंहा नै बिथिंनि जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों बेनिफ्राय आङो दहाय बुंदोंमोन जोंहा जिथुनिखि भिआइपि बिथांमोनखौ सार्किट हाउसाव जाहोनाय जादों बेनिफ्राय आरो जोंहा नैबेयाव जेनेरेलनि जानाय सोलिबाय थादों आरो ना फंबाय थिगानो ना नै बिदिनो जोंहा बिथांमोना जाहैबाय लिडारलै बिथांमोनाबो सासे नै थारमाने दिनैनि बे जि सावरायमेल जादोंमोन बेयाव बिथांमोनाबो इनभाइट खालामजानाय आरोना दायो बिथांमोना जाबाय जेनेरेल पार्टआव जाबाय आरो ना बिथांमोना आरो भिआइपिफोरनि थाखायथ' जोंहा सार्किट हाउसावसो बनायदों आं दहायनो बुंखादोंमोन लोगोफोर नोंथांमोननो नै बिथिंनो बिथांमोनाबो सासे लिडार दैदेनगिरि आरोना ओमफ्राय जोंहा दासिमबो सावरायमेला जोबथ'वाखै जेब्ला जोबगोन अब्ला जानाया बेयाव भिर जागोन आरोना लोगोफोर अब्लाबो थारमाने समा जानायखाय मिटिङा बा सावरायमेला जोबोब्लाबो जाहोग्रोनाय जाबाय आरो मोनाखै र'